खोथायाव बुंनो थाङोब्लाथ' दा गोजौ लेभेलनि जाख्ल'नायखौथ' आरो मा बुंबावनो, बेखौथ' मिथिखाबायानो। दा दिनै गाहायावबो जि रोखोमनि दुर्निथि आरो बे दुर्निथिखौ एकदम पलिटिकेल मोनसे syndicate, all BTC area same formula same पलिसिजों बिथांमोना PMAYयाव मोनसे सन्त्रासबाद माने सृष्टि खालामदों, राजनैतिक सन्त्रासबाद। आरो बिथांमोना गोरिब दुखिया मानसिफोरनिफ्राय बिथांमोना सोबख्ल'नानै जादों। दा मानो होनना बुंब्ला जे दिनै BPFनि सोद्रोमाफोरखौ BPFआव थायोब्ला PMAY न'खौ दाननाय जागोन, PMAYनि जिथु सुबिदा बेखौ मोननाय नङा, अरुनदय आसनिखौ मोननाय नङा। माबारै जोंनि UPPLआव हाबफै, UPPLआव हाबोब्ला अरुनदय आसनिखौबो मोनगोन, बेबायदि प्रलबन बुंनानै गोरिब मानसिफोरनि गोसोआव मोनसे सन्त्रास मोनसे सृष्टि खालामदों आरोखि, मोनसे साप्रेस माने जबरदस्त मोनसे राजनितिक माने सन्त्रास बेखौ खालामगासिनो दं। थेवबो हाया, जोंनि BPFआ गोख्रों गोसोजों गाबथानानै थादों आरो गोसो गाबथानानैनो थाबाय थागोन आरोखि। दा बिसोर जिथु नैबे PMAY न' लुनायनि सायाव बिथांमोना अल आसाम मोनसे मडेल ड्रयिं एस्टिमेट आरो न'नि मोनसे मडेल दंखायो आरो बेबादि न'खौनो गथै आसामाव लुनांगौ आरोखि। दा BTC एरियायाव बे न' लुनायनि माबाखौ फल' खालामाखै, बरंस' मोनफ्रोमबो PCDCनि चेयारमेनफ्रा एखे, मेम्बारफ्रा एखे राजनितिक खरन खालामनानै जिथुनाखि उन्नति गोरिबफोरनो मोननांगौ होनांगौ बे जिथुनाखि PMAY न' बेखौ लानानैबो बिथांमोना राजनितिक खालामदों आरोखि। दा नुबाय जे बिथांमोना 10 mm रडजों बिथांमोना पस्ट होनांगौ, 10 mm रडजों मोनब्रै रडजों बिथांमोना फाक्का जिथु माने टाइ भिम होनांगौ, टाइ भिम होआलासेनो बिथांमोना न'खौ लुबाय थादों। दा बेनिफिसियारिफ्रा आपत्ति खालामबाबो बिथांमोना बायदि रोखोमनि खोथा बुंनानै बिथांमोना एसे गोसोआव नांथाव खोथा बुंनानैबाबो खामानिखौ मावबाय थादों आरोखि। दा 10 mm रडजों बिथांमोना पस्टखौ होनांगौ, 10 mmनि जायगायाव बिथांमोना 8 mm रड इउस खालामगासिनो दं। आरो माने टाइ भिम होआब्ला बे न'आ बोरै माने थानांगौ जाखो, टाइ भिमखौनो होआखै। दा माने बेबायदि मोनसे माने ड्रयिंनि बाहेरायै बिथांमोना जिथु खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनाय जायफोर बेनिफिसियारि न' मोननाय बे न' मोनग्रा बेनिफिसियारिफोरनिफ्रायबो बिथांमोना 5निफ्राय 10 हाजारसिम फैसा आदाय खालामदों। एग्रिमेन्टनि नामाव, बेंक एकाउन्ट खुलिनायनि नामाव, फैसा उइद्र' खालामनायनि नामाव बिथांमोना 5-10 हाजार थाखा एक्सट्रा गावनि सिफिनिफ्राय गावनि फैसाखौ मेम्बार चेयारमेननो होनांदों। आरोफ्राय जिथु अएसनि फैसा, बे अएसनि फैसाखौबो ओमफ्राय चेयारमेन मेम्बारा माने जब कार्डआव बख'नानै बिसिनि फैसाखौबो बिथांमोना दा लांनानै जागासिनो दं। बे 95 दिननि थाखाय 95 दिन 229 थाखा पार डे जिथुनाखि अएस बेनिफिसियारिफोरनो होयो गभर्नमेन्ट अफ इण्डियाया, बे फैसाया 21,000 21,500निबो बारा जायो। बे 21,500 फैसाखौबो बेनिफिसियारिया गरसेबो मोनाखै, बेखौबो कमप्लिट चेयारमेन मेम्बारफ्रा लाना थांजोब्बाय। खुनु धरनर इन्जिनियारफोरनि गाइडलाइनाव खामानि मावाखै, गाइडलाइननि खामानि मावाखै। बिथांमोना राजनैतिक क्षमता, गावसिनि सरकार पावार, जोंनाव पावार दं, जोंनोलाय मा इन्जिनियारनि खोथा मथे जों मानो सोलिनो, अफिसारनि खोथा मथे जों बिटिसिखौ जों सालायो नामा? गावसिनि गोसो मथे खेयाल खुसि मथे दिनै बिटिसिखौ सालायगासिनो दं। रावनिबो खोथाया सोलिया दा, रायजो राजानि खोथायाबो सोलिया, संबिधाननि भाषायाबो सोलिया दा, संबिधाननिबो भाषाया सोलिया दा। संबिधाननि भाषाया जुदि सोलियोब्ला बिटिसि एकर्डनि एमअइउनि मथे जोङो बिटिसिखौ 15 बोसोर जि रोखोमै सासन खालामबोबाय, जि रोखोमै गावनि आखायाव खमथाखौ लानानै जि रोखोमै सालायबोबाय, दिनै बेबादि खमथाखौ गावसिनि आखायाव मानो लानो हादा? खमथाया बारायनांगौसो, खमथाया खिन्थु खमायलांगासिनो दं, खमायलांगासिनो दं। खुनु माबायानो गैया, निथि गैया, नियम गैया। प्रमद बर'आ जेखौ इस्सा जादों बेखौनो एनजिअ टाइप बादि सालायगासिनो दं। बे एनजिअ टाइपआव सरकारा सालायजायो नामा? सरकारा आलादा, एनजिअ आलादा, नङा होमबा? दा बेखायनो गावसिनि गोसो मथे प्रमद बर'आ बिटिसिखौ सालायगासिनो दं। बेवहाय खुनु नियम निथि, संबिधान माने देशनि रुल, नियम निथि, डिपार्टमेन्टनि जिथुनाखि इस्टिमेट, बिथांमोननि रुल्स मोनसेबो सोलिया। दा नोङो गामि गामि माने ओनसोल ओनसोल गासिबो चेयारमेनफोर, मेम्बारफोर माबादि जाख्ल'दों जाख्ल'आ बेखौ आरो दुनाय बुंबाय थानांगौनि खुनु प्रयजनानो गैया। दा रायजो सोरखारा माने भुक्तभुगि। आसाम सरकारा क'क्राझार उद्देस'आ बेनो जे जोंहा दोलोनि जिथुनाखि मेम्बारशिप रिनिउवेल गोबाव सम जायाखैमोन, दा बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय 31 डिसेम्बरनि गेजेरावनो जोंनि जिथुनाखि रिनिउवेल, मेम्बारशिप रिनिउवेल आरो निउ मेम्बारशिप ड्राइभ बेखौ जोङो फोजोबनो थाखाय मेइन उद्देस'आ बे। आरो बे मबिलाइजेसननि गेजेरजों जोङो जोंनि दोलोखौ एसे सक्तिसालि खालामबावनो थाखाय बे मबिलाइजेसनखौ जोङो खालामनाय जादों आरोखि। दा दोलो हिसाबैथ' एकदम बयनिख्रुइबो साबसिन पजिसनाव दङ दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट। बिपिएफ दोलोजों रावबो फेर फाथिनो हाया, गुबुन राजनिथिक दोलोआ खुनु फेर फाथिनो हानाय माने रावहाबो पजिसन गैया। दा जोंनो हायेस्ट जानानै दं, स्ट्रं जानानै दं आरोखि। जों माब्लाबा जायफोरखौ बिपिएफनि सोद्रोमा होननाय बुंनाय जादों बे जाहैबाय मेकिंसो। खुनु बिपिएफनि सोद्रोमाया इउपिपिएलनि दोलोआव जयेन जाया। सोरबाया जुदि जयेन जादों, आर'नाइ गानहोदों, बिहु गामसा गानहोदों, बिपिएफ होननानै बुंदों, बिसोरो जोंनि बिपिएफनि सक्रिय माने सोद्रोमायानो नंखाया। जोंनि खुनु सक्रिय सोद्रोमाया, जोंनि बिपिएफनि सोद्रोमाया इउपिपिएलाव थाङा। जों मानो इउपिपिएलाव थांनो? इउपिपिएलाव मानो थांनांगौ जोंहालाय? जोंहा इउपिपिएलाव थांनांगौनि खोथायानो गैया। दा गथिखे जोंनि बिपिएफनिफ्राय जुदि थांदों होनोब्ला बे नंखाय माने साजायनानै गावसिनि इउपिपिएलखौ सास्टेन जिथु माने देखायनो थाखाय, सास्टेनेबोलखौ देखायनो थाखाय बे मोनसे नाटकसो आरोखि। आरो बे नाटकआ जाफ्लाबाय थायो, बिसिना खालामफ्लाबाय थायो। बेखिनि sign of failure, example of failure, failure सरकार, नङा होमबा? बिथांमोनहा इस्साबो गैया आरो इस्सा जानानै खामानिबो मावनो हाया आरो मावनायबो नङा। बे जाहैबाय फैलार, प्रमद बर'नि मोनसे फैलारनि एग्जाम्पल आरोखि। नोंथांमोननि सरकार जोंनि समाव जेसेबां भेकेन्सि पस्ट दङमोन, एसआइअ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनाय जादों आरो एसआइअ मोननाय लोगो लोगो इन्टारभिउ फाथिदों आरो फिलाप खालामनाय जादों। उनावहाय एसआइअनि खमथाया प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो होनो हानाय मोनसे आरो गोदान मोनसे एमअइउ जाबाय आरो सेनियर मस्ट अफिसार माने प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो एसआइअखौ फाइनान्स क्लियारेन्सखौ होनो हायो। प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो एसआइअ होदों आरो जोंनि सिएसबिआव इन्टारभिउ लानानै लोगो लोगो थिसननाय जादों, लोगो लोगो थिसननाय जादों। खिन्थु बिथांमोना दिनैहाय बै सिएसबिखौबो बिपिएफनि सिएसबि होननानै, बिपिएफ सरकार बानायनाय सिएसबि होननानै बिथांमोना बेखौबो सिफायनानै लादों, सिफायनानै लादों। आरो दिनैहाय बिथांमोना गोदान सिएसबि बानायनांगौ, गोदान सिएसबिखौबो बानायना लानो हायाखै, बानायनानै लानो हायाखै। जुदि सिएसबियानो गैया, बै भेकेन्सि पस्टनि एगेन्स्टै बिथांमोना मा इन्टारभिउ फाथिनो हानो? इन्टारभिउ फाथिनायनिबोथ' नियम निथि थायोना। बिथांमोना निथि नियमबो गैया आरो इन्टारभिउबो फाथियाखै। आरो भबिसतआव। इन्टारभिउ फाथिनानै जे साख्रि सोनो हागोन, बेखौ जोङो खुनु आसा खालामनो हाया आरोखि। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पुंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदावनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक, स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।